खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा BTC इलेक्शननि भट होनाया फैगौ समबाराव जानो थांगासिनो दङ आरो बिनिफ्राय जोंहा नैबे इलेक्शननि केम्पेनिं खालामनायाबो सानथामल'सै आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे इनफरमेशन एबा खौरां हरनो नागिरदों जे नैबे BTCनि इलेक्शनाव बबे पार्टिया देरहानानै सरकारखौ दानो हागोन बिनि बागै दा बिनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ जोंनि नैबे BTCनि काउन्सिलाव दायो 40टा MCLAनि जोंहा समष्टि दङ दा बे 40टा MCLA समष्टिनि मादाव 21टा समष्टि देरहानो हाबानो सरकारखौ दानो हायो आरो माने 21टा MCLA मोननो हाबानो सरकारखौ दानो हायो दा बिनिफ्राय आं गिबियावनोथ' बेखौ खोन्थाहरग्रोनोसै थांनाय 2020 मायथाइनि BTCनि इलेक्शनाव बबे पार्टिया खैजन MCLA देरहानो हादोंमोन बेखौ दा बिनिफ्राय नायदो नोंथांमोना बेखौ नायग्रोदोनै बे जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टी दा बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि BTCनि इलेक्शनाव बिथांमोना 12 जन MCLA सिटआव बिथांमोना देरहानो हादोंमोन सरकारखौ बिथांमोना गाव हारसिङै दानो हायाखै बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बिनिफ्राय BJP दोलोआ थांनाय इलेक्शनाव बिथांमोना 9 जन MCLA सिटआव बिथांमोना देरहानो हादोंमोन बिनिफ्राय BPF पार्टीआ बिथांमोना 17 जन MCLA बिथांमोना देरहानो हादोंमोन GSPआ सासे देरहादोंमोन बिनिफ्राय कंग्रेस पार्टीआ सासे बिथांमोनाबो देरहानो हादोंमोन नाथायबा इलेक्शन जोबनानै सरकार जाखांनायनि उनाव माखासे पार्टिनि MCLAफ्रा बिथांमोना गावबागावनि दोलोखौ नागारनानै बिथांमोना गुबुन दोलाव थांदों नोंथांमोना बेखौ निस्सय बयबो मिथिदों जानांगौ दा बिनिखायनो नैबे BPF पार्टिनियाव दायो आखायाव मात्र 9 जनल' MCLA थालांदों आरो मानो होनोबा बिथांनि पार्टिनि माखासे MCLAफ्रा खावसेया BJPआव थांबाय माखासेया नैबे UPPL पार्टियाव थांदों आरो दा बिनिखायनो UPPLनि आखायाव दायो खैजन MCLA दङनो 16 जन MCLA दङ बिनिफ्राय BJPनि आखायावबो 14 जन MCLA दङ अब्ला नोंथांमोना सानना नाय जाखिनि 5 बोसोर UPPL आरो BJP दोलोजों बिथांमोना लोगो नांनानै सरकार दाबाय दा बिथांमोननि आखायाव समब्रा समब्रि MCLAनो जाहैदों आरो BJPनि आखायाव 14 जन जाबाय बिनिफ्राय नैबे प्रमद बर' नैबे UPPL दैदेननाय पार्टियाव 16 जन बिथांमोननियावबो जाहैबाय आरो हाग्रामानि आखायाव मात्र 9 जनल' MCLA थालांदों आरो मानो होनोबा बिथांमोननिफ्रायनो MCLA थांदों आरो 9 जनल' बिथांमोननि आखायाव MCLA थालांदों दा बिनिफ्राय दा बिथांमोननो दायो बेसेबां सिट देरहादेरनांगौ अब्ला बिथांमोना सरकारखौ दानो हागोन आं बेखौ खोन्थाहरनोसै दा नैबे UPPL पार्टिखौ सानना नायोबा जेनेबा हमना ला नैबे UPPL पार्टिया नैबे BTCनि इलेक्शनाव जेसांखिनि 16 जन दा बिथांमोननि आखायाव MCLA दङ दा बिथांमोना नैबे इलेक्शनाव 16 जनाबो देरहाजोबनायनि उनावबो आरोबाव साबा बिथांमोना देरहादेरोबा गुबुन बियाबाव गुबुन समस्थियाव अब्ला बिथांमोना गाव हारसिङैनो सरकारखौ दानो हागोन UPPLआ गाव हारसिङैनो सरकारखौ दानो हागोन एलायन्स एबा BJPनि गोनांथि जानाय नङा दा बिनिफ्राय नैबे BJP दोलोनि आखायावबो दायो 14 जन MCLA दङ नालाय दा बे 14 जन MCLA सिटआवबो बिथांमोना देरहाफिनजोबनानै आरोबाव बिथांमोना 7था जुदि गुबुन बियाब एबा गुबुन समस्थियाव बिथांमोना देरहानो हायोबा बिथांमोनाबो सरकारखौ दानो हागोन मानो होनोबा 21 जनल'सो जोंहा MCLA नांगौ नालाय सरकारखौ दानो थाखाय दा बिनिखायनो बुंनो हाया आरो बबे पार्टिया सरकारखौ दानो हागोन नाथायबा बेबो मोनसे साननो गोनां जायफोर MCLA बिथांमोना नैबे BPF दोलोखौ नागारनानै UPPLआव सोरबा थांबाय सोरबा BJPआव थांबाय दा बिथांमोनाबा नैबे UPPLनि जानानै एबा BJP जानानै बिथांमोना दायो बिथांमोना इलेक्शन गेलेफिनगोन दा बेवहाय बिथांमोना देरहाफिननो हागोन ना हाया बेयो मोनसे बाथ्रा जानानै फैगोन आरो बिनिफ्राय जेनेबा सिगाङाव माने बिथांमोना BPF दोलोनि जानानैसो MCLA बिथांमोना देरहानो हादोंमोन नालाय दा बिनिखायनो बिथांमोना जेनेबा UPPLनि जानानै माखासेयाथ' गेलेसिगोन नालाय जायफोर बिथांमोना थांनाय UPPLआव हाबफैनाय आरो माखासे जायफोर BJPआव हाबफैनाय बिथांमोना BJP जानानै इलेक्शन गेलेसिगोन नालाय एबार इलेक्शनाव दा बिथांमोना देरहाफिननो हागोन हाया बेयो मोनसे कुइसन आरो बिनिफ्राय जेसांखिनि MCLA सिगाङाव देरहानाय दा बेयो देरहाफिननो हागोन हाया बेयो मोनसे फेक्टर जागोन आरो जेनेबा थांनाय BTCनि इलेक्शनाव UPPL पार्टिया जेनेबा 12 जन बिथांमोना देरहादोंमोन नालाय दा बिथांमोना बेफोर सिटआवबा देरहाफिननो हागोन ना हाया बेयो मोनसे कुइसन आरो जुदि बिथांमोना देरहाजोबो गावसोर जा MCLA देरहानाय थांनाय 2020 मायथाइनि इलेक्शनाव बेहाय देरहाफिनजोबनानै बिनिफ्राय जेसांखिनि BPFनिफ्राय थांनाय MCLAफोर बिथांमोनाबो देरहाफिननो हायोबा UPPLनि जानानै गेलेनानै बिनिफ्राय आरो गुबुन बियाबाव गुबुन समस्थियाव बिथांमोना मोनबासो समस्थिफोराव बिथांमोना देरहाबावनो हायोबा बिथांमोना UPPL पार्टिया गाव हारसिङैनो सरकारखौ दानो हागोन बेबादि आरो मोनसे केसा बिनिफ्राय नैबे BJPनाबो बेबादिनो आरो
बिजेपियाबो जुदि गावसोरथ' 9 जनल'सो देरहादोंमोन नालाय इलेक्सननि समावथ' नाथायबा बिपिएफनि माखासे एमसिएलए कंग्रेसनियाबो थांबाय नालाय दा बे दाजाबनानै बिथांमोना 14 जन जाबाय दा बिथांमोना गावसिनि जेसांखिनि देरहानो हादोंमोन थांनाय इलेक्सनाव बेहाय देरहाजोबनानै आरो जेसांखिनि बिपिएफनिफ्राय थांनाय एमसिएलए बिथांमोनाबो बिजेपिनि जानानै गेलेनानै देरहाफिनोबा 14 जन बिथांमोनाथ' देरहानो हाखागोन आरो बिनिफ्राय 7 जन एबा 7टा समष्टि बेलेग बेलेग समष्टियाव बिथांमोनाबो देरहाबावोबा अब्ला बिथांमोनाबो बिजेपि हारसिङैनो सरकारखौ दानो हागोन आरो बेबादि आरो दा बिनिफ्राय बिपिएफनि खोथायालाय बोरै बिपिएफआ जेनेबा थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव बिथांमोना 17 जन बिथांमोना देरहानो हादोंमोन दा बिनिखायनो जुदि बिपिएफ पार्टिया जेसांखिनि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसिनि इलेक्सनाव देरहानो हादोंमोन बे बियाबाव बिथांमोना देरहाफिनजोबनो हायोबा बिथांमोना देरहाफिनजोबनानै आरोबाव बिथांमोना जुदि मोनबासो समष्टियाव बिथांमोना देरहाबावनो हायोबा बिथांमोना गाव हारसिङैनो सरकारखौ दानो हागोन मानो होनोबा बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि बिटिसिनि इलेक्सनाव मात्र 3ल'सो नांसिगौमोन नालाय सरकारखौ दानो थाखाय 17 जन देरहाखादों नालाय 21 जन जोंहा सरकार दानो थाखाय नांगौ दा बिनिखायनो 3 मोनैनि थाखाय बिथांमोना सरकारखौ दानो हायासै थांनाय 2020 मायथाइयाव दा बिनिखायनो बिथांमोना जुदि बे बाराव 17 जनाथ' बिथांमोननि आखायाव दं देरहाखादोंमोन नालाय बिथांमोना थांनाय इलेक्सनाव दा बिनिखायनो बे बाराव बिथांमोना 3-4बासो एबा 4-5बासो समष्टियाव बिथांमोना देरहादेरोबा बे गासिबो जायखिनि देरहानाय बे समष्टियाव बिथांमोना देरहाफिननानै आरो 4-5बासो समष्टियाव बिथांमोना देरहायोबा गाव हारसिंनो अब्ला बिथांमोना गाव हारसिंनो सरकारखौ दानो हागोन बिपिएफ दोलोआबो दा नै नोंथांमोना सानना नायदिनै दा बिनिखायनो बुंनो हाया आरो बबे पार्टिया नैबे बिटिसि इलेक्सनाव देरहानानै सरकारखौ दाफिनगोन दा बेखौ बुंनो हाया बे मोनथाम दोला गासिबो चान्स दंजोबो दा बिनिखायनो बिपिएफआबो सरकार दानायनि चान्सआव दङ बिजेपिआबो हारसिङैनो सरकार दानायनि चान्सआव दङ इउपिपिएलआबो हारसिङैनो सरकार दानायनि चान्सआव दङ आरो बेबादि हारसिंनो सरकार दानो हानायनि खाबुआव गासिबावबो दंजोबो बिथांमोना जुदि माखासे समष्टियाव एक्सट्रायै देरहानो हायोबा जेसांखिनि थांनाय इलेक्सनाव देरहादोंमोन बेहाय देरहाजोबखांनायनि उनाव आरो बेलेग समष्टियाव बिथांमोना आरोबाव देरहायोबा बिथांमोना सरकार दानायनि गोबां खाबु एबा चान्सआव दङ आरो दा बिनिखायनो नोंथांमोना नेनो नांसिगोन 26 सेप्तेम्बरखौ अब्ला ओइदिनखालिसो जों मिथिनो हासिगोन बबे पार्टिया खैथा सिट मोननानै सरकारखौ दानो हायो नाथायबा आंनि बेयो साननाय आरो मोनसेबो पार्टियानो मेजरिटि मार्कखौ आं मोननो हानाय नङा बादि मोनदों 21 जन मोनसे पार्टिया बेबादि देरहागोनखौ आं आसा खम नुहुरदों एलायन्स जानानैसो आं सरकारखौ दागोन बायदिखौ आं नुहुरदों आरो बियो आंनि अपिनियन एबा आंनि साननाय दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना एलायन्स जायालासिनो सरकारखौ बबेबा मोनसे पार्टिखौ देरहानानै सरकार दागोनखौ नोंथांमोना सानो ना एलायन्स जानानैसो सरकारखौ दानायखौ नोंथांमोना नुहुरदों बेखौ नोंथांमोना गासिबो गावबागावनि कमेन्ट बक्सआव नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव गावबागावनि कमेन्ट बक्सआव लायलांबाय नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरलायदो आरो इउपिपिएलखौनो नोंथांमोना हारसिं सरकार दाफिननो हागोन ना बिजेपिखौनो नोंथांमोना हारसिं सरकार दाफिननो हागोन नोंथांमोना सानो ना नैबे बिपिएफ पार्टिखौनो नोंथांमोना हारसिङै सरकार दाफिननो हागोनखौ नोंथांमोना सानो ओरैनोथ' रावबो हारसिङै सरकार दानो हाखायाखै नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना गावबागावनि रायखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो देग्लायथ' जोंहा नैबेबो दं नालाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआबो दङ कंग्रेसआबोथ' 40टा समष्टियावनो गेलेदों जिएसपिआबो खैथाबा समष्टियाव गेलेदों आरो मैदेराबोथ' खैथाबा समष्टियाव गेलेदों दा बेवहाय एसे फेक्टरा बेलेग जाहैनो हागौ आं बादि मोनदों दा बेनिखायनो आं बुंहरदों आरो मोनसेबो दोलानो मेजरिटि मार्क एबा 21टा एमसिएलए सिटआव बिथांमोना देरहानो हानाय नङा बादिखौ आं नुहुरदों आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।